मदाति गामिया थांनाय 17 बोसोर बिपिएफखौनो सापर्ट खालामदोंमोन। बिथांमोना बिपिएफनिफ्राय बहुत आसा खालामदोंमोन। बिथांमोना गावसिनि खुगाजों बुंथिना लाबाय आरो मेइन जेंना हानि बे हाखौ होगोन होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा थगायबोदोंमोन। बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। नाथाय जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव विल्सन हासदानि बे रायजो राजाफोरजों सावरायनाय बायदियै दिनै मदाति, पश्चिम गलाजार, बेनिफ्राय उत्तर अनिकाता बे मोनथाम गामिनि हानि जेंनाखौ जोङो पारमानेन्टलि रिजल्भ खालामनो हाबाय। गासिबो माने हानि जेंनायानो जोब्बाय। ड्रन सार्भे खालामबाय। बयनिख्रुइ माने रंजाथावना बाथ्राया जादों खाम्फा बिथाङा उत्तर अनिकातायाव 40 बिगा हा दङमोन। गावनि हाखौनो बानायना लानो हायाखैमोन। दिनै प्रमद बिथाङा बानायनानै होबाय। गतिके रायजो राजाफ्रा खोब खुसि बे हाखौ मोननायनि थाखाय। हा गैयाबाथ' जों मानसि हिसाबै सिनायथि लानायानो खोब गोब्राब जायो। जायनि जाहोनाव दिनै टटेल 52 गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव जयेन जाबाय आरो इउपिपिएलखौ देरहासार होनानै भबिष्यत जोंनि बर' सावथाल, बर' राजबंशी, बर' नेपालि, बर' उराव जेसेबां जोंनि माने मिसआन्डारस्टेन्डिं दङ बेखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो दिनै ज' आखाइ हमलायनानै इउपिपिएलखौ गोजौआव लांनायनि थाखाय टारगेटजों दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोना जयेन जादों। सार, बावैसो सान सिगां भारत सरकारा फोसावनाय डिलिमिटेसन ड्राफ्टखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै बुंदों। बेथ' ड्राफ्टसो, फाइनेलथ' जायाखै नालाय। दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ, समा फैगासिनो दङ। नंखायनो ड्राफ्टनि सायाव सावरायनायनि, अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों। जोंबो सेटिसफाइ नङा, बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। नाथाय सार, हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायाव एबसु आरो इउपिपिएलआ लोब्बा दं होननानै बुंदों। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन आरो दाबो जों आपिल खालामगोन। उदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै। बेखौ जों आबसु नङा, साफ्रोमबो बर', साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन। बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय, मालाबा सतजंखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय, जों बिदि राजखान्थि खालामा। राजखान्थिया आलदा, धोरोमा आलदा। जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै। बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव ख्रिस्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन। बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। गोजोनथाव खौरां। आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी बीएसएस डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, ओटी टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय आईसीयू टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110, 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।